गोबावनि बाथ्रा नङा मास मोनसेबो जायाखै मैया दाखालि बावैसो सोरबा सासे हाबा जानो गोनां सिख्लाजों गाज्रि सोमोन्दो जानानै मेसेजआ भाइरेल जाबाय। दा बेसारा बे सिख्लाखौ बै जाय मानसिजों हाबा जानो गोनां बे मानसिया हाबा लाङा होननानै बुंदों होननानै ससियेल साइटआव भाइरेल जागासिनो दङ। तमान गोनां रायजोफोर बिसायख'थिनि बारहावाया बारबाय जेब्ला अपोजिशन पार्टीजों पार्टी काउन्टार होलायनाय जालायखासिगोन नङा होमबा? त' बेनि गेजेराव नोंथांमोना मोनसे भिडिअखौ निउस पर्टेलफोराव जायफोरा थांनानै नायहैदों नुखादों जानांगौ। रंगल बर' आदानि सायाव BSU बर' फरायसा आफादनि फोसावदिं नेहाथारि सानसुमा रामसियारि ना मा होनो बिथाङा मैया गोबां एलिगेसन होफैदों। बेनि फिनजाथायखौ रंगल बर' आदाया दिनै होफैदों। नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै बयबो लाग्रो, बेनि उनाव एक्सप्लर खालामगासिनो। बिथाङा सासे बर' फरायसा आफादनि फोसावदिं नेहाथारि BSU नि। नायदो अब्ला रायजोफोर पुरा जायै लोङै फिटिं। बेफोरबायदि नंखाय लाभालाब बेक्तिया दिनै रंगल बर'मोन बायदिजों काउन्टार होलायनो समाय जानो। नों दिनै गावखौनो सामलायनो हायाखै मोनसे आफादखौ बोरै सामलायनो हागोन? फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफोरखौ मा गियान होनो सानदों गाव गावनो बिदिब्ला? ना BSUआ बेफोरखौनो सोलोंखायो? दिनै गावनि बिखुंनि जिनिरखौनो नोंथाङा हुखुमना लानो रोङाखै, गुबुननिखौ हुखुमनो नाजादों। जोबोर लासिसिंनि खोथालै रायजोफोर। नायलांदो अब्ला रंगल बर' ब्रादारा मा फिनजाथाय होदों बेनि सायाव। सासे मस्त थिफुदला सेंग्रा जाय लोंनानै गेजेर गेजेर हासुद्लाना लायो बे बाथ्राखौ ओरैनो बुङाखै दै, ससियेल साइटआव गोबां भाइरेल जागासिनो दङ। खमसे खम दिनैनि तारिखाव जाय सेंग्राया लोंनानै कन्ट्रल खालामनो हायैनि हासुद्लाना लायो बेबायदि सासे सेंग्रानिफ्राय दिनैनि लाइमोन समाजा माबा मोनसे सोलोंनांगौ दङ होननानै आं सानाखै। बे मानसिया बेबायदि सासे सेंग्राया दिनैनि लाइमोनफोरखौ निति हिक्षा होगोन नामा? दिनैनि लाइमोनफोरखौ बेबायदि सेंग्राया आदर्श फोरोंगोन नामा? जाय मानसिया लोंनानै ससियेल साइटआव गावखौ कन्ट्रल खालामनो हालायै मोनसे अबस्था, बेबायदि मानसिया दिनै मिडियायाव ओंखारनानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों। आरो जाय मानसिया बे सेंग्राखौ थुनानै होदों बाथ्रा बुंनो, बे मानसिनि जिथु जाथाय इन्सिडेन्ट बेखौ दिनै आं बुंनो नागिराखैमोन, खारन जोंहा बयहाबो दायित्व दङ लाइमोनफोरखौ मोजां आदर्श फोरोंनायनि इयुन जोलैखौ। किन्तु जाय मानसिया बै सेंग्राखौ थुगदावनानै खोथा बुंनो फोरोंबाय थादों, खोब गोबावनि बाथ्रा नङा मास मोनसेबो जायाखै मैया दाखालि बावैसो सोरबा सासे हाबा जानो गोनां सिख्लाजों गाज्रि सोमोन्दो जानानै मेसेजआ भाइरेल जाबाय। दा बेसारा बे सिख्लाखौ बै जाय मानसिजों हाबा जानो गोनां बे मानसिया हाबा लाङा होननानै बुंदों होननानै ससियेल साइटआव भाइरेल जागासिनो दङ। गोनांथि जायोब्ला सिमा जुदि बारोब्ला बेफोरखौबो किसुमान मानसिया हगारना होगोन, लकेल भाषायाव दांना होगोन। जायफोरा दिनै लाइमोनफोरखौ निति शिक्षा होनो थाखाय ससियेल मिडियायाव गोदोर गोदोर बाथ्रा बुंनो थाखाय थुगदावनानै होदों, बे मानसिनि केरेक्टारा अलरेडि सासे गथ' थानायनि उनावबो, सासे नायल' जायल' गथ' थानायनि उनावबो भाइरेल जानाया बिथांनि थाखायल' नङा, लाइमोन समाजनि थाखायनो लाजिनांथावना मोनसे बाथ्रा। दा बाथ्राया जाबाय बेबायदि मानसिया दिनै सोरांब्लानो ओंखारनानै सोरखौ पलिटिक्सआव थानांगो, सोर समाज बेबस्थायाव थानांगो, सोर मा खामानि मावनांगो, बेफोरबायदि आदर्शनि बाथ्राखौ बुंगासिनो दङ।
आं खावलायनो नागिरदों फंबाय फंबायनि केरियारखौ आङो फोजोबनो नागिराखै बैसोबो दंबावो समाजनि खामानि माव नाथायबा नोंनि जि एक्टिभिटिस दिनै जिहेतु ससियेल साइडआव ओंखारबाय नों माबायदिहाय डिफेन्ड खालामगोन नों लोंनानै हासुद लानाय मानसिया दिनै लाइमोनफोरखौ मा बुजायनो नागिरदों मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा बाख्नायनानै बुंदों थिगैनो दङ बिपिएफआवबो जि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि आदर्शखौ मोजां मोननाय मानसि दङ बेनि थाखाय साबायखर होबाय मोनसे बाथ्रा बेजोंनो खावलायनो नागिरदों इन फिउचाराव जाहाथे फंबाया बेबायदि लोंनानै जानला मानला गोग्लैना थानाय सोरजोंबा भिडिअ खालामजानानै हगारना होजानाय बेबायदि मोनसे अबस्थासिम जाहाथे थांनो नाङा थेंक इउ